Shangrongchala West District Tripura Mothani Bakhaktei ADC Village Chongbari Nahar Jagya Angi Tongmanrotoi Jirainia SDM ni Thani Memorandum Yafa Laika Kasha Loko Himbotokni Bishingtei Village Council Chongbari Dakti Khlaijak Nangtho Hnai Or Loko Himbotogo Phaimanjaka Tripura Mothani West District ni President Tony Debborma Tai Eknong Ward ni Simna Constituency ni MLA Bishoketu Debborma Tai TTADC ni Chairman Jagadish Debborma এক নং ওয়ার্ড টকমাকারিনী রবীন্দ্র দেববর্মা এমডিসি গণেশ দেববর্মানো কারিব ত্রিপুরা মথাতে ওয়াইটিএফ টিডব্লিউএফ নি আদং ছং ভিডিও রিপোর্ট চুমই টিভি तारिख एप्रिल 2021 नि सिमिं जे मियाद पाजाक सिनि बिसि इलेक्शन नि मियाद पायै बिसाकाना नायतमनि फिया सिनि राज्य सरकार सिनि अमो कुनु पदक्षेप ना हाया फिया जों नुखा आगुलि हाय जागारावगो सिनि जिरानियारावगो जों अनेक पन्चायत नि म्युनिसिपल जत धरनेर जे भोट दंखा इलेक्शन का फिया सिनि एडिसाम सयाखो दाफन भोट खालायजागोन बागै जों बेलाय खा दलायजाक हाय होनै जों तिनि Sini माननीय एसडीएम साहब नेरो फाइलेखा जों मेमोरेन्डाम जमारनानै बागै सिनि जे बिसि इलेक्शन दाति इंखुन होनै जों कय मुंबलाय रेखा जों गाहाम पजिटिव साइन माखा सिनि एसडीएम साहब साखा नि बो फाइनाय सालनि बिसोनो बसनो खबर नाय गोसो जरतै आगुखा गैया आमन्थै बसनो साहरनाय साखा जों बेले पजिटिव साइन माखा बनो पाइपले हामबाय नायाखौ ओके जों माया फिया बो साइटंनायनि साखा बो गोसो जरतै साइटक जों बनुकनाय जों सुदु अरो सिमिया सिनि मुभमेन्ट बेनि बाय थागनाय एमपि गया जों बिसि इलेक्शन नि यासाक सिनि जे मुभमेन्ट बिसि इलेक्शन बागै जों जास खबा जों साइटो नाय तेबो नांखा जों तेबो जों सब कदर खायने ताइके बिसि इलेक्शन नि याखाय सिनि जे सिनि गामियाव जायो जे मानथाय सकथाय जे ताबु जों मोरानै दंमानि जों जे मानथाय थौ उजाक दंमानि बा फेम उजाक दंमानि आमो जों मायाखाय सिनि तिब्रा सारक जे चुयन बिनि चुसुया तेब बिगरा खानाय के हानि जों खा सयलि आगै जों तिनो मेमोरेन्डाम रना मागै नाफाय चिनी हास्तेनी राज्यपालनि बुंमुंगै जों कायसा डेपुटेसन लायजाखा खूब जरा कमनि बिसिङाव दिनैनि चिनमो डेपुटेसन ओंखा बनि बागै गो डेपुटेसन पायै चिङारो जे कुथुमलाय मुंनि जे पान्दा मो पान्दानि बरं गोनां चिनी फाइमानजा फाइनाय चिनी टीटीएडीसी नि चेयरमैन ताई और जत्तो चिनी लीडर्स रक जत्तो बेरमनि चिनी टीडब्ल्यूएफ वाईटीएफ त्रिपुरा मोथानि डिस्ट्रिक्ट ब्लॉक नि जत्तो लीडर न जबानि चिबाइते हाबाय ननमायाफोर आसलो ताबुनि जे राज्य सरकार आईपीएफ की बीजेपी सरकार कोरोना नो किरिजागुई और बुथ खायांमाया बरक ताबु किरिमान हिंगा शुद्ध बुबा ग्रांस भी जिकिरो ओमोका कोरोना वायरस रिसाई बेलाय वायरस कदर मो वायरस हिंगा जो बर नुगु दं किरिमान सेगा मार्क से थु बबर का चश्मा से माथुम छु ताबो जेखाने थांगाय बुबाग्रा जेखाने थांगो बुबाग्रा गार थर बुबां थुदा नुगाय बुबाओ तामने बनाओ पुरा से किरिजाने सुनुरमा हाय जेखाने नुगारु छुनु दंसो बरक मनि बागै बरक 7 तारिख मार्च 2021 मियाद पाई थामन यागुलो फानो ताउनि बागै दिनै विलेज कमिटिनि इलेक्शन खायरे गयो खायगांगा वाजन सिदा तामने बनाबो खिबाय माइबाय ताइ चाइ मालियाबो ताइ बरक ताइ कायसा वार्ड बजि दिगला कायसा चेयरमैन बो चंगमांगला जों दिनै अरो दिनै सारिनानि मुसुंगो नरक खनाय दंनि राज्य सरकार नरक जेतु किरुई चुनाव विलेज कमिटी इलेक्शन खायरिया 7 तारिख मार्च सारा त्रिपुरानि जत्तो विलेज बिसिनि बीएससी चेयरमैन ओना गेराव गायनाय तिखलाय रचिनाय जों नंगर तनिलिया कारण नरक दंग और 15 फाइनेंस कमिशन रानसि हाबला गांगे नंग ताइ तनिसिनाय और जे पाहार अंचल जे ओ दिनै तामने बना जायगानि चेयरमैन बो बरं
फरेस्ट नि चेयरमैन बो बरंग न एआरडीए नि चेयरमैन बो बरंग न फिशारी नि बो बरंग न एग्रीकल्चर नि बो बरंग न तावकाय सिमसाराय नरगिया नष्ट करे आ प्रोजेक्ट एर मनाय ताकुरो बड़ी बागैनो चिनि चबा क्राक माखायनाय जों ताबुको थानचानो ओ थानचानो सेकांनो नायनाय र ओ थानचानो सेकांनो नायनाय र बर'खाय कक सिंया सिनि कायजाक नाय र कायजाक बाय कक सिंना फायै बग्रा जों बायदि भिजाक नाय र बड़ी बागैनो जों साइमानो नरक सिंना जेसापानो अर सेकांनो नायदे उ ताइखा तको खुसुम त्रिपुरा कंस दा मंस राजा न से बो राजा से हिलिया अधिवेशन तंक्रुकाय ग्रेटर त्रिपुरा लाइन बालो एक सुंदर करे बुझाइले बालो इनसाइ दं मानसि ग्रेटर त्रिपुरा लाइन मानखाय आंगर तो तंगलिया बेंगालुरु से थांसिनाय कोयला खुरि दंसिनाय कोयला कसकरि बेंगालुरु नंगौ थांगेता कंस सबसे में कंस का बीएनसी दिन उग्रपंथी नकल पेटवा सारा आटा दिनी दलाई सामनो मनो सयलेंटा दिनी यांगो दलाई पूरा एलाकाओ सीपीएम नि खरक जातावने बड़ उग्रपंथी बर्ण क्षमता रहनाय दल सीपीएम का आईएनपीटी का टीयूजीएस का कांग्रेस का बीजेपी का तावखाय कंस का बड़ी बागैनो जों साबधान खालामनो नायो रांग्रि सावै दफानो अरय परय दाख्लायदे दफा किन्तु सह्य खालाय दंखौ दाउ खानो गलंग थाना नायगियासो जों नगद दंगिनो नरहाय बरफनो शास्ति रिमानो जों दफानो मोथांनानै बागै जों बुसकांनि लास्ट फाइटनि बागै जों तियारंजाक 80% जों थांचा ताय 20% न मथरै पानो जों थांचा खालायनाय Hangrai masai tangkai dula ni teh nokor tangkai dula dawo mereka fox dari lu. Tangsainya, ya yang mana? Bodi bagian takurok, jeng kerak matong naik, tangsa matong naik, oroi poro ingkai jeng sesen tanai, tangsa ingkai jeng tangsa naik, jodoh hambai kurang baca.